आं बे भिडिअखौ नैबे मोनसे गुमैनि नखरनिफ्राय स्टार्ट खालामबाय जे जायगानिफ्राय दिनै आलासिफ्रा आवगायलांगोन फिल्ड फारसे आंनि साखाथियाव दं नैबे देरहानाय मोनगोन बेसेबा गोजौ गिदिरखा नै ओमफ्राय मोनसेया नै बे रानार्स आपनि हेल' माबोरै दं मोजाङै दंखायो दे दा रायज्लायबावनोसै दे जागोन ओइ नानि मा नाम नोंहा सासे नानि दं मा नाम सिनायथि ए नोंसिनि न'आ महायथो औ ए ओरैसो थांनांगौ ए दे मोसानायनि नायहैनाय दाना बल नायहैनाय ए बलखौ नाया ए बलखौबो नायो दे जोंनि मानगोनां आलासिफोरनि जानाय लोंनायनि सम होहाबदो दे सारमोन बिनानावमोन दे बारा दाखेवादा ओंखाला जानाय फुंजागोन दसेबाव र' बेखौ आं माने नायगिरिफोरनोहाय एसे सिनायहोनि बेथ' अमा बेदर जाहैबाय सारने औ ओमफ्राय बेयो दाउ जाहैबाय दाउ लकेल बेजों लोगोसे मैथा बाथोन नामारा मिस्थाजों नाजों नामा फेभरेट इयो आरो कफि दंबावोसो औ दाल अलस' पापर ख्रेमबो दंनाय दे दा जाबाय थाथोंसै आलासिफ्रा दसे उनाव रायज्लायनोसै जोंनि रंजानाय मानायखौ फोरमायनोब्ला नै बेफोरबायदि नङाब्ला जोंथ' जाया जोंनि बर' हारिनो माने मोजां रंजानाय गिदिर फोरबो होनोब्ला बेफोरबायदि बेमजों दामज्लायनानै बरायनाय रंजानाय थायोब्ला माने फुरा बे बिराद गिदिर मोनसे रंजानाय हाबाफारि जायो जोंने ना माथो दे दुं हो खेबसे बास दे दा बे बिथांमोनाबो दा रेडिसै आलासिफ्रा जुदि जाखांनानै रेडि जायोब्ला बे बिथांमोना माने बरायनानै लानानै थांगोन आरो दा ओरैबा सोर दं फट' सेसनसो जादोंदां नै ओइ सार सफैबाय दे थिगैनो दं दा मोजाङै दं सोलिगासिनो दे बरिया खमसे खम 6,000सो मानसि फैगोन दिनैहाय बारा जागोनदां बारा जानो हागौ औ बारा जायोब्लाथ' जोंनि थाखायनो मोजां औ साक्सेस जागोन औ दे दा नै रेडि जाबाय ओंखारनोहाय माथो लाग्राफ्रा मोखां सोम गिलिरद्राय मोनखो ना माखो नै दे दा नायना लाबावदो नै खेबसे विनार प्राइज 60,000 ओमफ्राय नैबे देरहानायनि ट्रफि रानार्स आपनि थाखाय 40,000 ओमफ्राय नैबे बिजनिनिफ्राय फैनानै जोबोद मोजां मोनदों बिराद मानसि जादों मानो होनबा जेसेनो मानसि जायो एसेनो बल गेलेग्राफ्राबो गोसोआव मा होनोमोनलाय माबा फैयो गोहो फैसिनो साबसिननिफ्राय साबसिन गेलेनानै दिन्थिनो गोसो जायो बेखायनो जोबोद मोजां मोनदों नैबेयाव बहुत मानसि जानायनि थाखाय गोजोन्थों ओमफ्राय बर्थमान खबरफ्राथ' मोजां मायाव बिजि बर्थमान आं दा शुटिं लानो नागिरगासिनो साननैसोनि उनाव शुटिंआव बिजि थासिगोन आङो दे नेनानै थादो जोंनि फंबाय खदालनि फैगासिनो दंना दे नोंनि मेगन माइकेल मोसाहारिनि आच्छा
फैगोना जाहैबाय नोंनि मेगननो नोंनि मेगन माइकेल मुसाहारि बियो गोबां फिल्म दिहुनबाय मावजिनि आदब ओमफ्राय मोदै ओमफ्राय लकेल दाउदै जाफुंगोन बिनिनो फिल्म गोजा मिस्टार दुर्गा बर' बिनिनो फिल्म बिराद हिट जाजोबो बिनि फिल्मफ्रा आसा खालामो बयबो नेनानै थागोन बिनानाव फंनैसो माबोरै मोनदों जोंनि जायगायाव फैनानै जोबोद मोजां मोनदों रायजो राजाफ्राबो जोबोद लोब लोब फैदों नायनो अर्गानाइजिं कमिटिखौ आंनिफ्राय जोबोद साबायखर दा हाबबाय नै फोथार सिङाव बे गेटनिफ्राय दा नायदो नै जेरैबो मानसिखौ नायदो माने बिराद मानसि जाबाय बिराद जाबाय मानसिया दिनै फाइनालबो दिनै देवबारबो फाइनालबो खेलायाबो मोजां खेला जागोन आरो लोगोसे नुखाबाय माबासोबो लाइसुमै Original copy. Boro Christian Soviet Padai Bidang Office Uttar Side Office Ramoko Bisi Puro আছে খাইলে আপনাদেরকে সাইড করে দিব লাগে এসে লোকে জানাবো অন্যান্য ইউটিউবাররা সাইড জানানি হো আর হাইয়ে এসে লোকে सारनिसिम साबायखर बावनाय थाबाय आरोबाव लोगोसेनो जोंनि सफैनो हानाय आलासि महरै लिंहरजानाय बिनानाव बर'नि मुंदांखा एक्ट्रेस आरो गांसे आर'नाइजों बरायनाय थाबाय लोगो लोगोनो समनि आंखालाव हेलो मालिभिटा हेलो मोजाङै दंना बयबो जायखिजाया दिनैनि बे जोबथा जोंनि बे फाइनाल प्रग्रामाव नोंथांमोन बयखौबो बेबायदि गाजा गोमजायै रंजानायखौ नुनानै आंनि गोसो गोरबोआव रंजानाय बेरखांदों बेनि गेजेरजोंनो दिनैनि बे फाइनाल मेट्सआव नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां जोंनि बे मालिभिटा ओनसोलनिनो दैदेनगिरि नोंथांमोन बेजों लोगोसे जोंनि मालिभिटा ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय जासिहरबाय गोजोननाय बावोदि दिनैनि बे फाइनाल प्रग्रामाव जोंनि गरखा ब्रादार्स ग्रीन भार्सेस ग्लबेल एफसी गसाइगाव बे मोननै टीमा हाजासे मानि नोंथांमोननि गेजेराव जि जोलुर गेलेनाय बेखौ बे बादायलायनायावहाय हाजासे मानि पारफरमेन्सखौ होगोन I would like to congratulate all the team, Jihokol team.
Mira di bela tina